बयनिसिमबो आंनि अननाय रेसिपिनिखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ खेबसे बरायबाय। आङो दा दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों। बिनि सिगां आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोनहा मोजां भिडिअ लाबाबो नायखाया, गाज्रि भिडिअ लाबाबो रायहरो, कमेन्ट खालामो गाज्रि आरो सोरनिबा सायाव भिडिअ लाबोबाबो बेफोर कन्टेन्ट जायो नामा, बेफोर कन्टेन्ट नामा होननानै बुंहरो। अब्लालाय आं मा भिडिअ लाबोबावनांगौ नङा होमबा? आङो दिनै ब्लग भिडिअखौनो आङो लाबोनो सानबाय। माथो खालामबावनो नङा होमबा? नोंसोर नायदानाय आंबो ओरैनो जास्ट ससे भिडिअ लानानै फैनो नागिरदों। दाबसे जायगायाव थांगोन आं। बे थांनाय समावबो दा हायोब्ला ससे ब्लग खालामना लाबानाय आरो। दा आं माथो बुंबावनो नङा होमबा? मोजां भिडिअ लाबोबाबो नायखाया, मोजां कन्टेन्ट लाबो अब्लाबोथ' नायखाया। आरो सोरनिबा सायाव सोरखौबा खोन्थानानै हो, बेखौबोथ' मा भिडिअ जाखो बेलाय, मा भिडिअ बेलाय? गावनो खुब कन्टेन्ट लानानै फै, गावनो खुब कन्टेन्ट नागिरनानै लाना फै होनना बुङो। कन्टेन्टआ सोरबा सासेखौ लाबोनानै बा उमुक मोनसेखौ लानानै नैबे सैमाया फेन गाना, नैबे सैमाया खावब्ला नायदों जानोल' बेफोरबायदि बुंबाबो दा बेखौनो मा कन्टेन्ट जाखो बेलाय होननानै लागोन नङा होमबा? मोनफा माने बयहाबो केटेगरि थायो बा मोनफा सोरखौबा लानानै खोन्थानाय, बेनो माने ब्लग जायो। दा माखासे मानसिफोरा मा ओरैबायदि जानला मोनला माने कन्टेन्ट लाना फैयो होननानै बुंलाबायो। आरो गाज्रि भिडिअ लाबोबाबो रायहरो, गाज्रि बुंहरो नङा होमबा? माथो खालामबावनो नङा होमबा? माने माबा मोनसे नङा मोनसे सोरखौबा खोन्थानाय, माबा मोनसे नङा मोनसे बुस्थु खोन्थानाय, माबा मोनसे नङा मोनसे जिराद खोन्थानाय, बा माबा मोनसे बुस्थुखौनो बुंनाय, बेनो माने कन्टेन्ट। बेखौनो कन्टेन्ट होननानै बुङो। कन्टेन्ट होनबा माखौ बुजियो नोंथांमोनहा? दा गोबां कन्टेन्ट थायो नङा होमब्ला? गोबां कन्टेन्ट थायो। माबा मोनसे नङा मोनसे बुस्थुखौ लानानै भिडिअ बानायबानो बियो मोनसे कन्टेन्ट, मिथिबायना रायजो राजाफोर बा लोगोफोर? दा नोंथांमोनहा एसे मोजां बुजिनानै साननानै ला। आंखौ गोरोंबो दाहोन, आं गोरों नङा। दा माने बिदि बुंनांगौखायसो आं माने बिदि बुंना होबाय आरोना। गोबां माखासे मानसिफ्रा मा कन्टेन्ट जाखो बेलाय, दस्रानि सायाव कन्टेन्ट लाबो, उमुकनि सायाव कन्टेन्ट लाबो होननानै बुङो नङा होमबा? दा आङो नोंथांमोननि सायाव भिडिअ लाना फैबाय आरोना। मा सिबिलाय, मा होनो बेखौ? आगराबो नै गावदांथार। नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय, लांफैनो हागोन। जि दायो बिस्रा मालिकआ नै बेबो दायो मानसिया, गस्ला गानबावाखै मानसियानो। साइस नुदों आरोना। बेसेबांनो फानदों? 1300। गांसेयाव 1300नि हरोनो। दामा दासान्दि खमायदों आरो। दानोसै दख'ना बायनानै दोननांगौआ, ओमफ्राय उनाव फाननांगौ बर'दिनावहाय 1300नो। नांगौबा कमेन्ट खालामनो हागोन, लांफैनो हागोन आरोना। आङो अर्डार खालामना होगोन आरो। दामखौथ' मिथिखाबाय 1300। ओइ मा नाम्बार नोंना? हा? नाम गैया?